फाइनालि सफैबाय लोगोफोर धिरबिलावहाय ओमफ्राय जायगाफ्रा बेनोखासै नायबानो जाबाय एसे देखायनानै होनोसै जायगाखौ नै माबायदि जानानै दं हेलो एभ्रिवान दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै ओमफ्राय लोगोसे नायनायजों लोगोसे लाइक साबस्क्राइब खालामलां मा थुनांगौ थुलांलांबानो जाबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो धिरबिल फारसे धिरबिलावहाय एसे फुरा बोथोराथ' गरम दिनै ओमफ्राय एसे बार जालाहैनो नागिरदों आरो गगायाबो जाला बिराद गगा मोननानै खेथे जाजोब्बाय नै गन्थङा सोर गगा मोनो दा बायदियाव गरम बोथोरावहाय आंसो मोनो लामा खेथे जाजोब्बाय नै सालायग्राया नुवाखै सानैजों थांगासिनो आरो ओरैनो दसे सम बेरायलाबायनानै बार जाथावथाव थांगासिनो आरो ओमफ्राय जोंजों लोगोसे नायलांदो लोगोफोर बेखौनो सेयार खालामसैलाय आङो नायलांबानो जाबाय नै साल बागानफ्रा नुबाय बिराद फट' लाफैयोमोन बाव बे जायगायाव बिराद रिल्स बानायफैग्रा जायगाया नै लोगोफोर बेनो साल बागाना बयबो रिल्स बानायफैग्राया ओरैबायदि गोलावखा साल बागाना जायगाया नायलांदो लोगोफोर देखायलांसै आं नायदो लोगोफोर साल बागाना बावनो रिल्स बानायफैग्राया बयबो हिटल' नुखायो दा मोजांनो फुरा बरिया नेचारेल बार मोनजाखायो बरियाखालै बिदि मोजांखायनोथ' बयबो रिल्स लाफैयो सिख्लाफ्रा बयबो फै बेरायफै नुबाय जायगाफ्रा ओरैबायदि बरिया आरो मोनायाव नुबाय नायलांदो लामाफोरखौ देखायलांगोन आङो धिरबिल थांग्रा लामाफोरखौ टाउननि लामा जों टाउननिफ्राय थांगासिनो दा साल बागानजों बरिया जायगाया फाइनालि जायगाखौ मोनजेनबायानो लोगोफोर नायदो ओमफ्राय जायगाफ्रा ओरैबायदि हिट ना फुरा हिट ओरै साइडआव मालाय नै हाखांनानै जाखांबावबायसो माइखौ ओमफ्राय एबार गोदान गायफिनसैलाय ओरैबायदि आबाद मावनानै जानो हायो ओरैजों 12 मास दैयाबो थाबाय थाखायो नालाय लामाया जोंनि बायदि नङा जोंनिजों दाबो गायाखैनो खोथियाखौनो गायाखै जों नै फुरा सोलिबाय बे फिथाइ गोजा हनै जायगाफ्रा बरिया नै नायजेनदों धिरबिलाबो नुहुरनायावनो हाजोआव थांगासिनो ओरै बारस'बाय आरो जोङो नायलांदो लोगोफोर फाइनालि धिरबिल सफैबाय लोगोफोर ओमफ्राय दैया माबायदि देरदों नायदो
ओरैबायदि दै देरनानै दं दा बायदियावथ' देरखायो नायबानो जाबाय फुराबो नै बरिया बेफोरसो धिरबिल नामजों गुनजों दासो मिलायदों नाव जावहैनोसै नामाब्रा फुरा हिटल' ओंखारबाय फुरा दै देरदों आरोना नै नायबानो जाबाय आयौ नाव सायाव बाव बेरायबाय थानो मोनबा खम बुरिया जागोन बे दै गेजेराव दा बेलासियाव बेरायगोन ओरै हाजोजों बुरिया नेचारेल बार मोनजायो गरम बोथोराव नुबायना लोगोफोर माबायदि बयबो फै लोगोफोर बेरायफै जायगाफोरखौथ' नुखाबाय माबायदि ओरैबायदि दै देरनानै दं दा ओमफ्राय जोंबो गरमा ओरैबायदि गरमखा दिनै सोमजोबलायखाबाय बबाव थाङो बबाव थांनांगौ ओंखारसै बेनिफ्राय ओंखारनाबो जों हाबफैसै सेरसेया जों ओंखारबाय हरै हाबैला हरैबो दै देरजोबखानायखा आयौ नै सिं जादों नै बे माने फाइनालि सफैबाय लोगोफोर धिरबिलावहाय ओमफ्राय जायगाफ्रा बेनोखासै नायबानो जाबाय एसे देखायनानै होनोसै आं जायगाखौ नै माबायदि जानानै दं जायगाफ्रा फुरा गरम बोथोरा आयौ सानथामसो जाबाय गरमानो फुरा दै देरजोबखायो नै खोस्लिफां गोजाखा गोजौसिम बेनोसै आरोना ना बोखांदों बैयाव नाबो मोनो बिराद बेफोरनोसै धिरबिलनिफ्राय ओंखारफिनबाय जों धिरबिलाव सायाखौनो नागिरबा मोनासै जों दसे जिरायबाय आरो ओमफ्राय दा जों थांसै हाजोनिफ्राय दै गबोनाय मोनसे जायगा दङ बावहाय एसे दुगैलानानै थांसै आरो गामसा लाना फैखादों जों दुगैनो थाखाय बावहाय थांसै ओमफ्राय बेखौ देखायलांसैलाय आं लोगोफोर बबेजों थांगोन नायबानो जाबाय दुगैदों मालाय बिनिफ्राय थांसै थांनानै दै गनाय जायगायाव नायसै मेन जायगायानो दै लोमसावजोबनासो दं नै ओमफ्राय बावहाय बिराद मा खालामनो नागिरदोंथाय रेस्टुरेन्टफोरसो खालामसिगोनदां सौफैबाय जोंहा लोगोफोर हाव वाटारफल ना मा होनो बावहाय नैबाव एन्ट्रि फिस लायो बाइकजों 50 थाखा आरो बारा गोजान जाया क'क्राझारनि दाथ' गरम बोथोर बिराद बाइक फैदों नै बिराद मानसि फैदों आरो दुगै फैदों जायगाया नै बेफोरनोसै ओमफ्राय नायदो माबायदि बिराद मानसिफोर फैदों ओरैजों बावहाय सेराव मन्दिर दं आरो सिगां खेबसे फैखांबाय दिनै सेकेन्ड टाइम फैबाय नै जोंबो आयौ बिराद मानसि फैदों माथो जुगनि उनाव दिनैसो फैलायबाय आङो बिराद गरम बोथोर ना दाथ' गरमनि थाखाय रावबो थाथेरनो हायै फैजोबखायो बोरो बिसि गोजानाव ओमफ्राय माबायालाय दुगैग्राया हाजो गाखोलांलायबावनांगौ बरिया थान्दा बावसो दहायनो बावनो फैनांगौमोन धिरबिलावसो थांलाबायबाय नालाय जों फैयो बयबो गाखोलांसै जोंबो गोजौआव माबायदि जायगा दुगैग्रा बियो दुगैलाहैनोसै जोंबो गामसा लाबोआखै बरिया नेचारेल बार बयबो फैयो बेरायफैयो नै बिराद मानसि फैदों बेनो आरो दुगैग्राया
ओरैनो गाहायाव जायगाफ्रा हाव हाव होनदों नामा जायगानि नामा बाव दुगैबा दसेनो सुखोलायजोबखागोन हाजोनि दै जाहैबाय हो नै बावनो दुगैग्राया क'क्राझारनि सिङाव थानाय बावखुंग्रि हाजोनि दै फैनाय बरिया बेनोसै दुगैलादों बयबो जोंबो दुगैसै होमबालाय नै बेनो आरो दुगैग्राया गावनो दुगैयो मा साबि आं साबि लायाखैना लाबो गामसाया लाबो बरिया दुगैसै लोगोफोर बरिया गुसु थान्दानो बिखा जायगाया गाहायाव थांफिनसै जोंहा रुमाव थांफिनसै दुगैखांबाय दुगैनानै फैबाय जायगाफ्रा बेनो आरो दुगैग्रा जायगाया बेजों गाखोलांनांगौ बे ओरैहाय धिरबिल थांबाय लोगोफोर ओमफ्राय दुगैग्रा लामाया नै ओरै हाबनांगौ आरो ओरै थांनांगौ बिफां गिदिर नुखायो नै दखान दंजोबखायो लामायाव बिफां गिदिरखौ नायबानो नुगोन ओरैनिफ्राय फैनाय आरो मोनायाव फैनो डेन्जार जन जायगाया खाथ्रासो मोनायाव फैनो हानाय नङा बे लामाजों बिराद ओरैबो हाजो गेजेरजोंसो लामाखा नायलांदो लोगोफोर लामाफ्रा हाजो गोजौजों गेजेर गारि गंसेबो फैखाया नुलाबायनो नागिरखाया मानसिफोरखौनो बे लामाजों ओरैबायदि दाउसिन दाउला गाबनायल' खोनाखायो बरियानो जायगाफ्रा बेफोरसो गरमाव बे सिङाव थाफैनांगौ बिराद बार थान्दानो लामाफ्रा नुबायना रावबो गारि गैया खुनु गारिखौ नुखाया गारिया हारसिंनो बरिया